फानबारि साबोरिमाखा गामियाव साबोरिमाखा गुदि बाथौ आफादनि बानजायनायाव 100 बोसोरारि गारजा फुजा फालिथाय फोरबो खुंदों। 31 अक्ट'बर आरो 1 नभेम्बर एबा साननैनि बायदि हाबाफारिजों 100 बोसोरारि गारजा फुजा फालिथाय फोरबो खुंदों साबोरिमाखा गामिनि गुदि बाथौ आफादा। थांनाय 31 अक्ट'बर खालि धोरोमारि नेमखान्थिजों गारजा फुजा होनायनि उनाव 1 नभेम्बर एबा दिनैनि सानाव धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, गोजोननि फारौ बिरहोनाय, रुंसारिफोरनो मान बावनाय, हारिमुआरि हानजा सुनायनि उनाव अमित कुमार बर'नि मासि सामलायनायाव गेवलां मेल जानानै थाङो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देरलामांग्रा गयारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि अनगायैबो गुदि बाथौ आफादनि गोबां बिबानगिरिफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। गुदि बाथौ आफादनि मिरुनि आफादगिरि देरलामांग्रा गयारीया साबोरिमाखा गामिनि 100 बोसोरारि गारजा फुजा फालिथायखौ बाख्नायनायजों लोगोसे साबोरिमाखा गामिनि गुदि बाथौ सिबिनाय खान्थिखौ सोलोंनो गोनां दं होनना बुंथियो। बोरिमाखा गामिनि जि जोंनि बाथौ सिबियारिफोर दङ, गुदि आसार खान्थिजों बाथौ धोरोमखौ मिथिब्लाबो मिथियाब्लाबो, धोरोमनि सान्थौफोरखौ गोसोआव हाबब्लाबो हाबाबाबो जोंनि जि फुजिनाय खान्थि, बे फुजिनाय खान्थिखौ नागारबोआ जासे आफाद गैयै समनिफ्राय बिथांमोनहा जे गामिनि जे बाथौ धोरोमनि खान्थि बादियै गामिनि गारजा आरो खेराइ होनायखौ दिनै 100 बोसोराव आगान सुरफैहोनो हादों। बिनि थाखाय आं गिबियावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बोरिमाखा गामिनि आगुनिफ्राय दिनैसिम जाय बिथांमोनहा दायबद्धताखौ लानानै गारजा आरो खेराइ खुंबोनानै बाथौ धोरोमखौ लाखिबोदोंमोन, बे लाखिबोनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम गिबि दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय साबायखर बावनाय आरो आंनि गोसो सिंनि गाहाम हामलायथिनायखौ बावहरग्रोगोन। नैथियाव आं बेखौ बुंनो सानदों जे बिथांमोनहा जारिमिनखौ खुगाजोंनो बा गोसोजोंनो लाखिबोनानै दिनै जे 100 बोसोर गारजा आरो खेराइ बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनानै दिनै फ्राय जाफुंसारनायनि लामायाव आरो मिथिनो मोननायाव जे गामि दरसेयैनो बे 100 बोसोरारि जि गारजा आरो खेराइ बे खुंनायखौ बिथांमोनहा जुजिथाबनानै जारिमिन गैयाब्लाबो, लिरनानै दोननाय रेकर्ड पार्टि गैयाब्लाबो गोसोआव लानानै जे खुंफैनो हादों आरो बे खुंनायफोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो दोरोदा जासे दिनै जे 100 बोसोरखौ आगान होफैनो हादों, खोब बाख्नायथाव। बिनिफ्राय देरसिन जोंनि बाथौ धोरोमाव जारिमिन जों मोननाय नङा। मानो होनोब्ला 100 बोसोर खुंनाय खेराइ खुंनाय आरो गारजा होनायखौ आं दिनै आंनि जिबनाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै आफादगिरि महरै मोनफ्रोमबो थावनियाव गिदिंदोंमोनब्लाबो बेफोरबायदि आं मोनबोफेराखै। खिन्थु खोब बाख्नायथाव बिथांमोनहा गासैबो नों दानागाद आं दानागाद ज' जानानै जे दिनै बे बोरिमाखा गामिनि बाथौ सिबियारि बिथांमोनहा 100 बोसोरहालागैबो जे दिनै खुंबाय आरो इयुनाव जा नुहुरदों आं खुंबाय थालांगोन, बिनि थाखाय आं खोब गावखौनो गाव गौरब होननानै साननानै लागोन। मानो होनोब्ला बे धोरोमनि मोनसे आफादनि सासे बिबानगिरि महरै आं जे मावनो मोनदों, बिनि थाखाय आं खोब गावखौनो गाव खोब गौरब होननानै साननानै लायो। आरो लोगोसे बेजोंनो गासैबो जोंनि सिबियारि रायजो राजा नोंथांमोनहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव थानाय खालि जोंनि आसाम हादोरल' नङा, आसाम हादोरनि बाहेरायाव, भारतनि बाहेरायाव जोंहा नेपाल हादोराव जोंनि जिल्ला आफाद दङ आरो बांलादेशआव जोंनि जिल्ला आफाद दङ। बिथांमोनहाबो बुहुमनि बिखायाव गोसारनानै थानाय बर' बाथौआरिफोरा दिनै नैबे बोरिमाखा गामिनि रायजो राजा सिबियारि बिथांमोननिसिमफ्राय जे सोलोंनांगौ दं, बेखौ आं दिनै नोंथांमोननि नैबे निउस मिडियानि गेजेरजों बिथांमोननो मेसेज हरनो सानदों। जाहाथे मोनफ्रोमबो ओनसोलाव थानाय बुहुमनि बर' बाथौ सिबियारिफ्रा नैबे बोरिमाखा गामिनि जि गोसोजों बाथौ धोरोमखौ जेरैबायदि सिबिबोदों, बे सिबिबोनायखौ सोलोंनो गोनां आरो बिथांमोननि सलाग लानो गोनां आरो बिथांमोनखौ बाख्नायनांगोन आरो सोलोंनांगोन। आं बेखौ नोंथांमोननि नैबे निउस मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो सिबियारिफोरनो दिनैनि दिनाव मेसेज हरनो सानदों।